बाथ्रा गोनां नन के काहितमा होननाय मोनसे हालाम मोनसे VCDC जेरावहाय 4000निख्रुइबो बांसिन नखरा रायजो जागासिनो दङ बिसोरनि हाखौ 63 मायथाइनि मियादि फाट्टा हाखौनो 2008 मायथाइयाव मा होनो नेशनेल पार्कआव सोदों हाजार पइन्ट दं जोंनाव बिथांमोनखौ जों जुदि कुरु बंशखौ डिस्ट्रय खालामग्रा होननानै बुङोब्ला बर' बंशखौ डिस्ट्रय खालामग्रायानो जादों BPF जायनि जाहोनाव जों 17 बोसोरखौ रायखांनो गोनां जायो जेरै कुरु बंश होनोब्ला जोङो पानिपतनि दावहाखौ रायखांनो गोनां जायो। सार मोनसे कुइसन सार एगेन्स्ट पार्टिफ्रा गोबां दिनै बे UPP सरकारखौ खामानि मावाखै होनना बुंबाय थादों। बेखायनोथ' आं खिथा होदों थारमाने बिथांमोना खिथा हायाबा बोरैबा मोनो नालाय आगोलथ' बिसोरो MGN रेगानि खामानिखौ खिथा हायोमोन। गंसे न'खौनो उल्थां फाल्थां खालामनानै बिसिनि नामावबो फिसालानि नामावबो फिसाजोनि नामावबो गावनि नामावबो आयुवाय न' लायोमोन उल्थां फाल्थां खेमसि हायोमोन जों बिदि खालामालासिनो मावनायनि खेमसिखौसो होदों। नेक्स्ट टाइमाव उमुगा देरहानाय नङा होनना बुंबाय थायो। फैथोंसै आंथ' दावहारुसो खाम्फाखौ चेलेन्ज खालामो बिथाङा MP गेलेगोननो मस्ट वेलकाम हाया फानजोबथोंसै हाग्रामायाबो हा फानगासिनो दं MP गेलेनो आंथ' हाग्रामानि खाम्फानि जेसेबां हा फैयो लोगो लोगो एप्रुभ खालामखायो फानथोंलै सालाफ्रा होननानै।